माबाफोर दं नामा डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय? गिबियावनो नोंथांमोन गासै सुबुंखौ जोङो बरायनानै लाग्रोबाय। दिनै क'क्राझार जिल्ला UPPLनि दिनै 3थि बोसोरारि जथुम्मा बे सानसेनि हाबाफारिजों नैबे देबिटला बिष्णु राभा भवनाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै दिनै खुंफुंबाय। दा बे खुंफुंनायनि गेजेरजों जोङो दलनि जे माखासे हाबा मावनांगौआव दलखौ बोरै गोख्रों खालामनो हागोन बेनि बागै जोङो फुंबिलिनि समाव डेलिगेट सेसनाव माखासे सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसेनो डेलिगेट सेसन जोबनायनि उनाव जोङो गेवलां मेलबो लानाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनजि प्राइमारिफोरनिफ्राय बेयाव जोंनि प्राइमारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेयाव रायजो राजाफोर बेयाव बाहागो लाफैदों। बेयाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा बेयाव जोंनि UPPL हान्जाखौ मोजां मोननानै बाहागो लाफैदों। जोङो दिनै बुंनो थाङोब्ला दिनैनि प्रग्रामा जोबोद कालारफुलैनो बियो जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो गेवलां मेलनि जे गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादोंमोन जोंनि दानि बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' सार बिथां। बेजों लोगोसेनो बेयाव गोबां जोंनि EM बिथांमोनहा बाहागो लाफैदों। दा बे बाहागो लाफैनायनि गेजेरजों मानगोनां जोंनि CM सारा माखासे जोंनि क'क्राझारनि जे गोग्लैसोनाय जे ओनसोल हिसाबै माखासे फैगौ 23 आरो 24नि थाखाय मोनसे बिथाङा एनाउन्स खालामनानै गालांदों जे 10 कौटिनि मोनसे प्रजेक्ट जोंनि क'क्राझाराव बिथांमोनहा खालामगोन आरो बेजों लोगोसे दायो नैबे देबिटला हाइ स्कुलनि जे माखासे स्कुल इनफ्रास्ट्राक्चार आरो उखुमफ्रा थिग नङा बेनि थाखाय इमारजेन्सि फान्ड 15 लाख बिथाङा बेखौ इमिडियेट बेखौ हरगोन होननानै फोसावलांबाय नैबे मेलनि गेजेरजों आरो बेजों लोगोसेनो बेयाव अडिट'रियामनि मोनसे गोनांथि दं होननानै बिथाङा 35 लाखनि मोनसे अडिट'रियाम न' लुनायनि बेखौ बिथाङा अलरेडि फोसावनानै होलांबाय। दा जोङो गोजोननाय मोनदों क'क्राझार जिल्ला UPPLनि जानानै दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंदों। जोंनि मानगोनां क'क्राझार जिल्ला आफादनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म, सलिम आहमेद खान बिथांमोननि दैदेननायाव लोगोसे TCLCC चेयारमेन उत्तम हाज'वारि बिथांमोननि मददनि गेजेरजों आरो जोंनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा सानसेनि हाबाफारियाव बेबायदि प्रग्रामा हयथ' जाफुंनायाव हयथ' थोआ समा जायो अब्लाबो जोङो टाइमखौ खुब मेनटेन खालामनायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया जाफुंनाय होननानै जोङो मोजां मोनदों। थारैनो बियो जोबोद मोजाङैनो जाफुंबाय। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव फैबाय थानाय समाव जोंनि क'क्राझार जिल्लायाव आरो मोनसेल' समस्ति हिसाबै बियो फैबाय थानाय समाव जे फैगोन समाव इलेक्सन जागोन बेयाव जोङो निस्सय दिनैनि बे परिबेसखौ जोङो नोजोर होयोब्ला आरो नायोब्ला हमदांनो हायो जोङो क'क्राझार हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो सासे बिनिफ्राय BTC सेक्रेटारियेटसिम सासे सोद्रोमा दैथायहरनो हानायनि जोंहा केपासिटिया दिनैनि थारिखआव दं होननानै जोङो बुंनो हायो। थेंक इउ।